दिनै आङो कन्टेन्ट लानानै फैदों बा बिथाङा गोबाङानो आंनाव सोंदोंमोन जे बोरैहाय जोलैखौ मोनगोन, जे जोलैखौ मा राहायै मोनगोन होननानै नोंथांमोना गोबां आंनाव सोंलु खालामहरदों। गोबाङा बिदिनो जों कल खालामनानै सोंहरदों आरो गोबाङा बेबायदिनो मेसेजनि गेजेरजों नोंथांमोना आंनियाव सोंहरदों। दा दिनै आङो सासे बेबायदि बेक्तिजों नोंथांमोनखौ आङो मोगा-मोगि खालामहोगोन, सासे बेबायदि बेक्तिजों। दा बिथांनिफ्राय नोंथांमोना जोलैखौ मोननो हागोन। दा फै आं बिथांखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो सिनायथि होगोन। दा बिथाङाबो हनै बागानावनो दङ। दाबो बिराद बिबार लादोंना बागाना? औ, नै फिथाइफ्रा दं आरो बिबारफ्रा नै। दा बिथां आबादारिया बेनो। दा बिथांखौ आङो नोंथांमोनजोंहाय एसे सिनायथि लानो आं खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा प्रेमजित बसुमतारी। औ, आङो खराइगुरि गामिनिफ्राय। औ, दा नोंथांनाव आङो सोंनो सानबाय, नोंथाङा जिथुनाखि आंनि सिगाङावहाय मैया खोन्थाहरदोंमोन जे सोरबा जुदि जोलैनि गोनांथि दंबा नोंथाङा बेखौहाय हरनायनि बेब'स्था खालामगोन होननानै बुंदों। दा गोबां आंनि भिउवार्सफ्रा आंनियाव सोंदोंमोन जे जोलै नांगौ, बेनिफ्राय जोलैखौ नोंथाङा हरनो हागोन ना हाया होननानै आंखौ बुंदों। दा बे समावहाय आङो एसे हरनो थाखाय उसुबिदा, मानो होनबा आंबो बेस्थ'। खिन्थु आं नोंथांनाव खोनादों नोंथाङा जोलै हरो होननानै बुंनायखाय आं दिनै नोंथांनाव फैबाय। दा बे समावहाय आंनि भिउवार्सफोरनो नोंथाङा मा बुंनो सानो जे जोलैखौ नोंथाङा माबायदि राहायै हरगोन? राहायैथ' जेनेबा गोजाननि बा बेखौ बासफोरजों हरफा जायो, मानो होनबा आजिखालि बास थांलाय फैलाया एभेलेबल। आरो खाथि खालानिफ्राथ' फैबाय, फ्राय लांफैबाय, बहुद लांफैबाय खाथि खालानिया। ओमफ्राय गोजाननिफ्राबो जास्ट 2 बा 3सिमाथ' हरनायानो जाबाय, 3सिम हरनाय जाबाय। अननानै सोरबाफोर लांबावोबालाय बेनो लांनो हागोन, हरनो हागोन। बेनिफ्राय सापस उदालगुरि बा क'क्राझारनिबा नोंथाङा मा राहायै हरगोन बेवहाय? फ्राय एक्सुवेलि दा सिगांनि लांनाया बे चिरां साइडनि लांखादों। जेरै सिगाङाव हरदों बिदिनो हरनो हायो। सप्तानैसो सिगाङाव जेरै हरदोंमोन बिदिनो हरनो हायो। आरो जोलै लानांगौआ दानो लाखानांसिगौ, मानो होनबा गाबोन समफोर जुदि अखाया अभार जालाङोब्ला लास्ट सिजन जाफैबाय, आरो जुदि बे समाव लाखायाबा बिराद मुस्किलसै आरो। दा एसे बारिनि स्ट्राक्चारखौ आं दिन्थिनो खावलायबाय, अननानै ओरै एसे दिन्थिहरदो। दा मोननो हागोन, नै फिथाइफ्रा दङ, आं दहायबो देखायदों। नै फिथाइफ्रा दङ आरोखि, मोननो हागोन। खुनु बेयाव मोनैनि उसुबिदा गैया, बिथां आबादारियाबो बुंखाबाय। नै बेफोरनो फिथाइफ्रा, नायनो हागोन। नै बिदिनो गोथां गोथां, आरो नैबे मोनबाय नै, आरो नायनो हागोन सेस फिथाइफ्रा गोथां गोजायानो फ्राय। बेनिफ्राय बिथां आबादारिखौ आङो फंनैसो खोथा आं बुंबावनो बेखौ आं खावलायबाय। जे बे जोलै दोननायनि जिथुनाखि फिथाइ, नोंथाङा बेखौ माबायदि फिथाइखौहाय हरगोन? एक्सुवेलि बेवहाय फिथाइ होनोब्ला मार्केटिंआवहाय मेनलि गोथाङा सेलिं मोजां जायो। कास्टमाराबो बायो, ग्रिन कालार। ओमफ्राय बिनि अनगायै बानलु सिब्र' होनबा 2-3 जात फैयो। मोनसे गुफुर जायो, गुफुरा बिराद मुस्किल, माने मोनब्लाबो बेखौ मोनसे लेरहायनाय बायदि नुयो। मेचुर जानाय फिथाइखौबो लेरहायनाय बायदि नुयो। नाथाय नोङो गोथांखौ फानोब्ला माने गोरलैब्लाबो एसे फाननो मोजां जायो, फाननो हायो, बिराद इजि आरो मार्केटावहाय। ओमफ्राय हलसेल हिसाबै हरनायावबो नोङो गुफुरखौ लांखाया। जोलै होननानै बुङोब्ला अक्ट'बरसोआवहाय गलाघाट कार्बि आंलंनिफ्राय फैयो, नाथाय बिराद माने मिक्सआप फैयो आरो बेवहाय माने अभार मोननाय फैयोब्ला जों सिनायनो हाया जायो। माने गुफुराबो गोमोन जाना होबाथाय एसे मुस्किल जायो। ओंखायनो माने फाननायावहाय, ओमफ्राय जेब्लाना गायो फिथाइ थायो होमबा गुफुर ओंखारहैबा बिराद प्रब्लेम जायो। बे खाथि खालायाव सासे लोगोनि बागानाबो बिदिनो जादों, बिराद गुफुर ओंखारदों। माने बिथांनि बुंनाया जाहैबाय सिजोनाव जिथुनाखि फैयो, दा गोमोनासो फैयो नालाय, दा बेयावहाय सिनाया आरो दा माखासे गुबुन भेराइटिसफ्रा फैफायो आरो, माने गुफुर जात, बेनिफ्राय फिसा जातफोर फैलाबायो आरो बेफोरखौ हमनो हाया आरो, मिक्सआप जायो। ओमफ्राय उनावहाय जेब्ला हरनि खोथा बेवहाय, जोंनि बेवहाय ओरैबायदि जायो, हरनि 2टा-3टासोआव मोनफैयो, बेयाव सेलाय बेलाय जायो। ओमफ्राय बिराद मुस्किल जादों। थांनाय बोसोरावहाय लानायफ्रा बिराद कमप्लेन आरो मार्केटिंआव बिराद कमप्लेन जादों। फ्राय बेनिफ्राय बे बारियावथ' आं मोजांखौनो नुजोबदों, गोथाङानो गोजा नै।
बेयाव 99% गोथां दं 99% माने जास्ट बेयावहाय जास्ट फांसे फांनै अबेबा नुनो हागौ आरो गुफुर उफाय गैया आरोना औ मालाबा हाबसननाय बेखौ खिन्थु माने 99%आनो गोथांखा बेनिफ्राय नोंथाङा मा बुङो जे बियो जार्मिनेसन जागोन ना जुदि बेखौहाय जायफ्रा दोनगोन जिथुनाखि जायफ्रा बेगर जावैगोन बा जोलैनि थाखाय जायफ्रा लागोन जार्मिनेसना जायो जायनि खोथा नङा मानो होनबा बेखौहाय नोङो हाइब्रिडैबो मोननो थांखाया बेखौनो दोननो गोनां जायो नाथाय बेल'नो दोननायावहाय एसे माने सानै हयै दोननाया मोजां बेखौ एसे माखासे जेनेबा गोरों गोराफोरनिफ्राय नलेज लानानै दोननाया मोजां माने एक्सुवेलि बियो इसिबां इजिबो नङा दे दोननानैबो जार्मिनेसन खालामनांगौआ एसे माने मिन्थिनो गोनां दङ बेवहाय माखासे नलेजबो दङ दोननाया नङाब्ला जार्मिनेसन जानायाव एसे प्रब्लेम जाहैयो दा आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनावहाय होनानै होगोन नोंथांमोना बिथां आबादारिजों कन्टेक्ट खालामनो हागोन दा बेयावहाय बाथ्राया जाहैबाय नोंथाङा बेगरखौ हरगोन ना बिनिफ्राय फिथाइखौ हरगोन सोरबाया जुदि गोजाननिफ्राय अर्डार खालामोब्ला खिन्थु बेवहाय जोङो बेगर हरनो हाया बेगरा बेनि थाखाय हरनो हाया बेगर हरनांगौ होनोब्ला बेगर एसे दिहुननो बहुद प्रब्लेम आरो जुदि बेगरखौ नांथारगौ होननानै बुङोब्ला हरनो हागोन खिन्थु बेगरनि जेनेबा बेसेना बांसिन जागोन मानो होनबा माखासे नोङो एसे बुरजा बेगर दिहुननांगौब्ला बिराद माने खाथुनि दं खामानि दं खरस दं ओमफ्राय जास्ट नोङो 1 केजियाव फिथाइनिफ्राय नोङो बेगर दिहुननांगौबा बारा बुरजाथ' फैनाय नङा 1000-1200सो बा 700सो फैनो हागौ खोमा बेगरा आन्दाजा खिन्थु खमबो जानो हागौ बेगरा एसे गिदिर जायो नालाय एसे बारा माने खम गाखोयो आरोखि ओमफ्राय बेनो माने दामाबो बारा लानो गोनां जागोन बेनि थाखाय माने डाइरेक्ट फिथाइखौ नुयोब्ला नोंथांमोना फिथाइयाव सिनायगोनबो हयथ' बे गोथां नंगौना नङा जुदि फिथाइखौ मोनोब्ला आंनि मथेबाथ' जों फिथाइखौनो बांसिन हरखादों आरो बेगर हरनाया एसे इम्पसिबल जायो आरो नांगौबा बेगर फिथाइखौनो हरनाय जागोन आरो आंबो लानायालाय फिथाइखौनो लादोंमोन सिगांहाय फिथाइखौ लानानै आंबो गायखादों आरो दा जिथुनाखि नैबे गोथां जात अननानै देखायदो नैबे आरोना बेबायदि जानांगौ आरोना बेफोरा मोजां आरो मार्केटनि थाखाय बेबायदि जानांगौ थिगानो बिराद मोजां आरोखि जुदि बेबायदि मोनोब्लाथ' बहुत मोजाङानो जायो जोंथ' आनला सानला लानांगौ गोनां जायो बै समाव नुवा फुरा फोमोननानैल' हरो गोमोनल' फैयो हिसाबै बिराद प्रब्लेम जायो आरो जिथुनाखि बेगरखौ लांगोन बेखौहाय गायनाय सिजोना दा गायनो हागोन ना हाया दा गायनो हायो गायनो हायिनि बाथ्रा नङा खिन्थु गोजौ जायगा जानांगौ गोजौ जायगा माने दै थायि जानांगोन ओमफ्राय हाया बांद्राय बालाबो जानाङा ओमफ्राय नांगौखिनि हासारखौ हायावनो होनांगोन मोजाङै होथारनांगोन ओमफ्राय होनानै गायब्ला जागोन खिन्थु बेनो आरो बै खायफा जेरै नार्सारियाव बाहायनाय बे प्लास्टिक गोसोम गिदिर हा सोनानै गायो बिदि गायनो नाङा आरो जुदि गायथारोब्ला आरो ओमफ्राय हा गोजौआव जेरै मालसिं खोबनानै गायो बिदिबो गायनो हागोन ओमफ्राय बस्थायाव सोनानैबो गायनो हागोन बस्थायाव मोजां जायो ओमफ्राय ओरैनो जिथुनाखि जों दा गायदों बेवहाय जिथुनाखि गायदों नोंथाङा बिनि सिजोना ओरैनो मा समाव गायनायमोन बियो नभेम्बरनि लास्ट सप्तामोन बे नभेम्बरनि लास्ट सप्तायाव बेखौ गायजानाय जादों बे सिजोनसिन बियो साबसिन प्रडाक्सन होयो दा गायोब्ला बेनो आरो दामा एसे मोनहैगोन खिन्थु प्रडाक्सना खम जायो माने दा गायनाया आरो दा गायोब्ला दामा बिराद मोनहैगोन जिथुनाखि बेगरखौ बै समसिम प्रिजार्भ खालामनानै दोननो हागोन ना हाया जार्मिनेसन जागोन ना जायो फर्मुला दं बेवहाय बे फर्मुला हिसाबै थांनांगोन नङाब्ला बेखौहाय खिलि होनांगौआ मुस्किल दं माने नङाब्ला बिराद गाज्रि गलबो जायो खिन्थु दानिफ्राय दोननानै लाखानायाबो बुंनो थाङोबा बिराद साबसिन आरो मानो होनबा आं दहाय सिगाङाव बुंखांखाबाय माब्रै दोननां मा होनो गुफुर फैब्ला माबायदि जायो बिराद प्रब्लेम जायो गुफुर मोनसनबाथाय दा नोंथांमोना मिथिखाबाय जे बिथाङा जिथुनाखि जोलै बेखौहाय हरगोन आरो हरनो हानायनि राहा दं होननानै बिथाङा मिथिहोबाय दा नोंथांमोना बिथांजोंहाय कन्टेक्ट खालामदो कन्टेक्ट खालामनानै बिथांनिफ्राय नोंथांमोना जोलैखौ लानो हागोन दा आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोना जिथुनाखि स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बार बा डिसक्रिपसनाव होनाय मबाइल नाम्बार नोंथांमोना बेयाव बिथांजों कन्टेक्ट खालामनानै जोलैखौ बिथांनिफ्राय अर्डार खालामनो हागोन स' बे समाव भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ